आंनि किडनिनिफ्राय जेनाखि अन्थाइया गदों नैबेनोमोन थरब्रै गखादों ने हासु गखादों मोननैखौहाय आं मोनस्लाबनाय जायाखै मोनावहाय आं गुबुन जायगायावहाय हासुदोंमोन नालाय बेखौ आं नुस्लाबाखै नाथाय आं नैबेखौहाय टयलेटआवहाय जेब्लानाखि आङो थाङो बे समावहाय आं हासुख'नायखौ आं मोनदों हेल' लोगोफोर दायो आङो दंफैयो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गार' गामियावहाय गार' दैसा गामियाव जायखौ मिथियो बिसमुरिनि एटाच नांजाबनाय गामियाव दा आङो बेयाव मानो फैदों होनब्ला नैबे आनैनि माखासे बेमार जिनाखि बेमारजों गल ब्लाडारनि स्टनजों सैसोनांनाय जोंना आनैनावहाय दा आङो आनैनिफ्रायनो मा बेमारजोंहाय आनैया गोग्लैनानै दङमोन आङो आनैनिफ्रायनो मिथिना लानि अब्ला आनैया खोन्थाना हरदो खुलुमबाय आंनाव बेमारा गल ब्लाडाराव अन्थाइ जादोंमोन ओमफ्राय आगोलाव अपारेसन जाखांखाबायमोन आरो खेबसे ओमफ्राय दा जाफिनदोंमोन डाक्टारनाव थांनायाव ओमफ्राय सन'ग्राफि खालामनायाव सन'ग्राफियाव 8 mm अन्थाइ मोनफिनदोंमोन आरो ओमफ्राय आङो अपारेसन जानांगौ होन्दोंमोन डक्टरफ्रा ओमफ्राय अपारेसन जानांगौआव आङो गिनानै थाङाखिसै आरो दाख्लि नभेम्बर 29आवनो जानांगौमोन ओमफ्राय आङो बेहाय थागथि मबाइल नायफ्लांनानै बे सम्फा ब्लकनि मुलि नुदों बे अन्थाइयाव जाग्रा आरो जेनेबा स्टनाव जाग्रा ओमफ्राय आङो बेहाय माबा सेरफांगुरियाव ब्रान्स दं होननायखाय बेहाय सेरफांगुरियाव लायनानै जादों आरो ओमफ्राय दा बे जानाय मुलिजोंनो आङो एसे मोजां मोनबाय मोजां माने 8 mm आव 5 mm ल'सै आरो दा बे अन्थाइ जानानै दंबावो ना माबा मोनसे गलिनायनि चान्स दं अन्थाइ गथा गैथारला होनदों आरो गलिनानै बिदैल'सै होनदों 5 mm दंबावो होनदों ओमफ्राय बेजों लोगोसे बे माबायावबो हिसाब खालामनायावबो जि आलौवोमोन आरो आंना ओमफ्राय आङो बिसिनियावनो मुलि बिनानै लाबोनानै जाफैदों गासै आंना बेमारा मोनसे मोननैल' नङा नालाय जेनेबा लेबारनिबो जाफैदों आङो बे अन्थाइ जाबा लिभारा एसे बुयोनो बेनि आरो गासै 3,500 4,000 बिदि लायगासेयाव दा डक्टरनिजों मोजांसिन मोनदोंमोन ना बि ब्लक सम्फानि जेनाखि सम्फा बि ब्लकनि मुलि जानानै आनैया साबसिनखौ मोनदों एसे स्रायै बुंदो जानाया आङो डक्टरनाव थांबाय थाखायोमोन ओमफ्राय एसेबो मोजां मोना आरो होनबाबो हामो खोमा होननानै बाव थांलाय डक्टरखौ हमो ओमफ्राय जाया ओमफ्राय नै आं मबाइलाव नुनानै बे सम्फा ब्लकनि मुलिखौनो जाफैनाय जाबाय आङो सेरफांगुरिनि ब्रान्सआव लायनानै दा लोगोफोर नोंथांमोना आनैनिफ्रायनो खोनाखाबाय जेनाखि आनैनि गल ब्लाडारावहाय 8 mm अन्थाइ एबा स्टना जादोंमोन दा डक्टरनाव गोबां थांदोंमोन अपारेसन जानो गोनांबो होनबायमोन डक्टरनि रिपर्ट बायदिब्ला नाथाय बियो बेखौ गिनानै मबाइलाव नुनानै बियो सम्फा बि ब्लकनि ब्रान्च जेनाखि सेरफांगुरियाव दङ नोंथांमोनाबो कन्टेक्टनि गेजेरजों कल खालामनो सोंहरनोब्ला गोजानाव ओरै चिराङाव सम्फा बि ब्लकनि न'आ चिराङाव थांनांनाय नङा सेरफांगुरि जेनाखि क'क्राझार सेरफांगुरियावनो मोननो थांगोन बे मुलिफोरखौ नैबेफोरनोमोन मुलिया आरो नैबे जोंना ब्रादारनिबो मा प्रब्लेम जादों होनदोंमोनलाय आंना किडनि स्टन दङमोन ओमफ्राय बेखौहाय आङो थांनाय 2024 नि डिसेम्बराव लांफैनाय जादों आरो ओमफ्राय लांनानै लोंहैनानै सप्ता खननैनि गेजेरावनो आङो रिजाल्टखौ मोननो हादों आरो 6थासो हासुख'नाय जादों सानसेयावनो किडनि स्टन डक्टरनि रिपर्ट बायदिब्ला बेसेबां mm मोन ओरैनो डक्टरनि रिपर्टआवथ' बियो 9.4 mm मोन 9.4 mm गिदिर खान्दां ने बिदियाथ' ओमफ्राय दा नोंथाङा माबोरै मिथिनाय जायामोन बेदि सारा दे नैबे प्रडाक्ट अन्थाइ जेनाखि किडनि स्टन गल ब्लाडार स्टननि मुलि होयो होननानै बेखौहाय आंनो सासे लोगोआ रिकमेन्ड खालामदों आरो ओरै औगुरिनि अमुखि होननाय दङ बे भिडिअ'आवहाय बेबायदिनो टेस्टिमनि होबाय थायो नों नायनायसाय हायोब्ला नों बेनिखौ लायना लोंफैदो होननानै ओमफ्राय आङो साननैसोनि उनावनो आङो कन्टेक्ट खालामनानै बे बाजारसिम फैनानै सारनि बे न'आवहाय फैनानै बे मुलिखौ लांफैनाय जादों आरो दा प्रुफ मोनबाय अब्ला मोनबाय दा ओमफ्राय डक्टरनि रिपर्टआवथ' अपारेसन खालामनांगौनिमोन बेनि बादिब्लाथ' बेनो थांगौमोन खिन्थु बुङाखैमोन बुंनाया होमब्लाबो एसे गिदिरानो खामोन ओमफ्राय ब्रादारा अबेनिफ्रायमोन आंनि गामिथाराथ' दुमबाजार बै गसाइगाव दुमबाजार थ' लोगोफोर नोंथांमोना खोनाखाबाय नैबे एसे सिगां आनैनिखौबो बिनिबो गल ब्लाडारावहाय स्टन जादोंमोन बेनाबो देरबायामोन अपारेसन खालामनांगौसैमोन नाथाय नैबे सारनि मुलिखौ जानानै गोबां माने किडनि स्टन गल ब्लाडार स्टन बेफोरो रिकभार जाजोब्बाय आरोखि
थ' नोंथांमोनाबो नैबे प्रडाक्टखौ नांगौब्ला नैबे सारावनो कन्टेक्टनि गेजेरजों खबर लादो दा बिनि गेजेराव सारा मा बुंनो सानो खुलुमबाय बयनिसिमबो दा आं बुंनो साननाया बेनो दे नैबे आदाया आंनाव मास मोननैसो जाबायना मास मोननैसो सिगां फैदोंमोन किडनी स्टोन 9.something मोन आरोखि बिनिया दा बिथाङा फैनानै मुलिखौ लांगासेयावनो दिनै 3-4 हाजारनि खरसा खालामनानै बिथाङा आंनिफ्राय मेडिसिनखौ लांगासेयावनो दिनै 9.something किडनी स्टोना माने सप्तानैनि गेजेरावनो गजोबदों आङो गोजोननाय मोनदों माने नोंथांमोनाबो लांफैनो हागोन आंनिसिम फैनानै नांगौ जायोबा सोरबाफोर जुदि बेफोरबायदि गलब्लाडार स्टोन बा किडनी स्टोनजों भुगिनानै दङबा आरो गोबां जिखुनु बेमारनि थाखाय आंनाव दिनै मेडिसिनखौ मोनगोन ओरैनो मा बेमारनि मुलि प्रडाक्टफोरखौ हरनाय जायो ओरैनो बुंनो थाङोबा गासिबो बेमारनि गेस्ट्रिक आलसार लिभार प्रब्लेम हार्ट प्रब्लेम प्रेसार होन बेनिफ्राय माखासे जेन'बा हिन्जावफोरनि प्रब्लेम गायनाव प्रब्लेम बेफोरनि गासिबो प्रडाक्टखौनो आंनियाव मोननाय जायो ओमफ्राय दा बेखौ प्रडाक्टखौ मोननो थाखाय माबायदि प्रसेसजों थांनो गोनां जागोन दा प्रसेसा बेनो गोजाननिफोरखौ जोङो माने स्पिड पस्ट खालामनानै हरनाय जायो पस्ट अफिसजों जोङो हरनाय जायो नोंथांमोना आंनि बे स्क्रिनाव होनाय मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन वाट्सएपआव नोंथांमोना एड्रेसखौ हरबानो रायलायनायनि गेजेरजों जोङो मेडिसिनखौ स्पिड पस्ट खालामनानै हरनाय जायो दा नांगौ जायोबा नोंथांमोना बे स्क्रिनाव होनाय नम्बराव कल खालामनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोना नैबे सारनिफ्राय आरो नैबे ब्रादारनिफ्राय खोनाखाबाय ब्रादारनिबो माने किडनी स्टोन जादोंमोन ओमफ्राय बे एसे सिगां होनायनिया आनैना गल ब्लाडार स्टोन जादोंमोन दा डक्टरनि रिपर्ट बायदिब्ला माने अपारेशन खालामनो गोनांमोन नाथाय अपारेशन खालामालासे नैबे सारनि मुलिखौ खोनानानै बे ब्रादारमोना आनैमोना लांफैदोंमोन जाहैबाय ओमफ्राय दा मास मोनसेनि गेजेरजों एबा 2-3 गेजेरजों मोजां रिजाल्टखौ मोनदों ओमफ्राय गोबां बेल' नङा गोबां माने होबोगासिनो दं भिडिअखौ प्रुफ लाबोगासिनो दङ नोंथांमोना सोरबा सासेनि बुंनायखौल' खोनायाखै माने सिगांबो होखांबाय बे सारमोननि प्रडाक्टखौनो गोबाङानो प्रुफ मोनदों खानाय गनायनि बिदिनो प्रेसार बिदिनो पेरालाइस जानांनाय बिदिनो हिन्जावफोरनि स्पेसियेलि माखासे गायन' प्रब्लेम बिदिनो पिरियड प्रब्लेम बेफोरबायदिखौ होबोगासिनो दङ भिडिअनि गेजेरजों गासिबो प्रुफ मोनजोबदों बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि नैबे मुलिखौ नांगौब्ला नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्टआव कल खालामदो मोजाङै सोंहरदो रायज्लायहरदो ओमफ्राय सारा बुंखाबाय गोजान जेनेबा नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सेरफांगुरियाव मेन प्रडाक्ट ब्रान्चआ सारना दा बेयाव नोंथांमोना फैनानै लांफैलायनांगौनि गोनांथि गैया सारा बुंखादों नोंथांमोना जुदि प्रडाक्टखौ नांगौब्ला स्पिड पस्टनि गेजेरजों नोंथांमोनो 7 दिन 8 दिननि गेजेरजों सहैगोन बेखौ माब्रै खालामनांगौ होमब्ला नोंथांमोना सारनि गुगल पेफोराव फैसाखौ पेमेन्ट खालामग्रोनांगोन बेनि उनाव सारमोना नोंसोरनि फुल एड्रेसखौ बिहरगोन बे फुल एड्रेसावनो सारा फाथायहरगोन अब्लानो नोंथांमोना सानबा एबा 6 दिननि गेजेरजों नोंथांमोना नैबे प्रडाक्टखौ मोनहैनो हागोन थ' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ गोबाव खालामला नोंथांमोना थाबैनो खबर लादो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय गोजोननाय थाबाय सारमोननिसिम ब्रादारनिसिमबो